যতন সারি কাহাম অনেক দিন পর ফেসবুক লাইভ মা ফাইকা एक्चुअली फेसबुक लाइव फाइनानी कोनो उद्देश्य करी बट तिनी रिप्लाई रोनानी बागै फेसबुक लाइव मा फाइका खाजानी ताखते बहुरो नरक नुखाना मिया कैसा दंगोर टीवी चैनल न्यूज चैनल बरक त्रिपुरा रग्न जे बांग्लादेशी हमानी अबनो तै जों मिया प्रेस मिट खालायका एवं जों तासिङो जैकब देबबर्मा एवं सामली जमातियानी खोक्ति जों खानाका गोबां कक जे बरक जे साव थुरुक होनो बुरुंखा ठीक आसे मानिखा किन्तु नों तो त्रिपुरासा नि बिसिङो त्रिपुरा रक गोबां इलिगेली बाबे फाइका हिनि जोंनो जे सामानि अबनि एन्सार नों रोदरखा एवं तिनी साना मुसुंगो अजागो जे जैकब देबबर्मा नों सावो त्रिपुरासान बागै गोबां सामुं खालायमान किन्तु नों जे चिनि त्रिपुरा रंनो तांगै बांग्लादेशनि फायै इंडिया सिटीजन लागो नों तांगै सानानि नों साबनो उद्देश्य खालायै साबनो टारगेट खालायै कायसा दफानो नों माहाके कक्सा आबो नों वान सगै नायदि हायसे चिनि त्रिपुरा रकबो त्रिपुरा हानि बुसा तिनियो नों जे त्रिपुरा हास्तेनि बांग्लादेशनि फायै त्रिपुरा राज्य फाय दं माने आबनो जों बाहायके एक्सेप्ट खायनाय नोंबो त्रिपुरासा जोंबो त्रिपुरासा एज ए त्रिपुरासा वो जों जत त्रिपुरा हानि बुसाङै जों अर बाक्साख्लाय दं अर कुनु देबबर्मा रियां जमातिया बा गोबां जे 19टा ट्राइब दंनाय जों बरंनो सायाब्ले जों मियानि प्रेस मिट अकंनो साका जे जैकब देबबर्मा एवं सामली जमातियानि कक जे सामानि त्रिपुरानो जे बिरुद खाय सामानि जे त्रिपुरा रक नाकि बांग्लादेशनि और फाइकाहिनि सामानि अकंनो फिरंनानि थाङै जों मिया प्रेस मिट खायो दिनै आं साना मुसुंगो जे जों नोंनि थानि साका जे नों जदि अमाहाय तामनि स्लिप अफ टांग फनंखा बा सियावै साका एंखाय नों माप सान्दि हिनि सामासे नों तिनि तेसा चिनि बिरुद्धे जेबाबे नों कक सावो अब किन्तु चाया अब एकदम चाया तानिंक्ला नों कायसा न्यूज चैनल उङै चिनि बुमुं सावै नों जे अमाहायके खालायमानि अब बेलायनो चाया दिनै आं साना मुसुंगो नों परिष्कार बाबे ननो सावो तागबो साइतो नोंनि सेलाल नों गाहाम कलंकना चालकदि निनी ऊपर जों कुनु अमा साया किन्तु नों जे कक सामानि अबनो नों फिरवे नादि हिनि से ननो सावमिया किन्तु नों ताम खालायका दिनै हायना हाय फायै थ्रु हमासे ब्रुक उनथांका हा ठीक आसे अब मानि नाखा किन्तु नों तो त्रिपुरा हमानि आबनो के नों ताङै सालिया त्रिपुरानि बिसिङो त्रिपुरासानि बिसिङो जोंबो त्रिपुरा जातबो तो त्रिपुरा साबले किन्तु नों अकंनो सालिया आबनि बागै ननो जों माफ खालायनानै बागै जों राजि दं किन्तु नों अमाहायके कक सामानि अब बेलायनो चाया नों वान सक दिहायसे निनि प्रत्येकटा दफा जों 19टा ट्राइब दङ त्रिपुरा हागो जों जत बसबास खालायो जैकब देबबर्माना साकामानि जों देबबर्माना सागो अमक गया जों पार्सोनाली न्यूज चैनल जैकब देबबर्माना से जों साव नों अजागो तामो खालायका देबबर्मा त्रिपुरा जमातिया त्रिपुरा नों वालाय रोनानि एकटा प्लेनिंग खालायै निनि दंगर टीवी चैनल न बाचि रोनानि बागै नों माहायके सामुं खालाय दं अब चाया तामनि चाया नों वान सक्सि दिहायसे कारण त्रिपुरा साओ जों जे 19टा ट्राइब दंमानि जों जत पाल खालायै जों त्रिपुरा हागो जों तंलायो अजागो नों जदि त्रिपुरा रक बांग्लादेशी हंकाय साबले जलिया दंनाय एवं आं साना मुसुंगो जारा तिनि चिनि देबबर्मा हदा दंनाय जमातिया हदा दंनाय जों बरंनो रिक्वेस्ट खालायो जों अजागो कुनु दिन देबबर्मा बसंनो जों साया जमातिया बसंनो जों साया जों सागो एकमात्र जैकब देबबर्मा जे दंगर टीवी नि चैनल नि ओनार बनो सिमिसे जों साव अबनो ब मिसयूज खालायै त्रिपुरा साबै त्रिपुरासा वालाय रोनानि कायसा बिनि प्लेनिंग दंगो तांगै प्लेनिंग अबां साइमिया हयतोबा ब तामहिनाय बिनि कक बाय आमरा बांगालिनि कक बाय मिलिसे दंखा आबनि बागै आं साना मुसुंगो जैकब देबबर्मा नों
क्लियरली बाबे नों वानसुक दिहायसे नोंबो तिप्रासा जोंनो बिरुद खालामनिया नरक जे टीवी चैनल फुनुं माने जे तिप्रा रक इलिगेली बाबे तिप्रा हाबो हनि सामानि अबन जवाब रनानि बागैसे जों मिया प्रेस मीट खायो नों बुजि दिहायसे ताकबो क्लियरली आं साइ दंगो निनि कगनो नों फिरवै नादि जों बाक्सा तिप्रासा जों जत पाल खायै जों तिप्रा हाबो तंलायनाय एवं जों नायो तिप्रासा थानसांथो यूनिटिंथो दफानि बागै जों जत सामुं तांगो किन्तु निनि अमाहाय फेसबुक फायै गोबांमा नों तामने देबरमा बाय तिप्रा बाय जमातिया नों अलाय रनानि चक्रान्त ताखलाय दिहायसे अबनि जवाब किन्तु नों माननाय कारण जों नाया तिप्रा राज्यगो जों तिप्रासा वालायनानि निनि कक सामासे अबन जों मिया फिरुगना नायो तिनि आं साना मुसुंगो तामनि बागैले जों देबरमा बाय सुत्रङै तंनाय तामनि बागै जों जमातिया बाय सुत्रंनाय जों हामजागो जों जतना हामजागो तिनि जमातियानि जदि कोनो बरक हामियांगै तंखांखाय जों नायनाय देबरमानि बिसिङाव जदि कोनो बरक जदि अमहाय प्रब्लेमखै जों तंगो तामनि बागै जों थानसा जों यूनिटी मा तंनाय निनि कक बाय जों एरें उंया हायसे आं गोबां मा ससियेल मीडियायाव तिनि नुखा जे अबाहायके मिसयूज खालायै नों निनि चैनलनि बिसिंते मिसयूज खालायै कायसा तिप्रा बाय देबरमा बा जमातिया बाय तिप्रानो नों नांलाय रनानि कायसा प्लेनिंग चलि तंनिनि आबनि बागै आं साना मुसुङो नों एक्जेक्ट चीफ एडिटर दंगर टीवी नि जेकब देबरमा गाहाम क्रंख्लाय नों वानसुक दिहायसे जों अरा वालायनानि बागै फाया जों नायो इ त्रिपुरा राज्यखौ जों बाक्सा खालायै थानसा खालायै जों तंनानि किन्तु बारे आं साना नायो जे अबाहाया दफानि बागै जतबो सामुं ताङो दफानि बागैनो जों सामुं मा तांनाय किन्तु नों जे त्रिपुरा रक बांलादेशनि फायो हुमानि आबनि कगनि जवाब सेरनानि जों मिया प्रेस मीट खायो ताकबो साइ दंगो निनि कगनो नों रसायनादि जों ननो खमा खालायनानि बागै राजि दंगो किन्तु जदि नों तैबो अमहाय खालायनका जों लीगल एक्शन थांनाय बरे गोबांमा अमहाय जिनि बिसिङाव सुत्रु तांनाय आबनि बागै आं नाया जे जों तिप्रासा बाय तिप्रासा कोनो दिन जों वालायनानि थांया जों एकमात्र नायो इ त्रिपुरा राज्यखौ जों शान्तिपूर्ण भाबे जों जतबो पाल खालायै जों एक बरक बाय बरक जों कथालाय मा तंनाय अबन हनो थानसा तिनियो सामोलि जमातियानि आं खुगबो खनाका बिनि पेजआव आं नुखा जे काबै साइ दङ जे आं ब्रु हिया आं थ्रुक जे होनो नों थ्रुक पना हंका किन्तु नों त्रिपुरा हमाखाय साबना हिंका नों त्रिपुरा हमानि नों आबो साबना हिंका सिन त्रिपुरा न तांगि टारगेट खालायनायबा नों अबाहाय उमै माया हायसे नों जिनि मिस्टेक हंका जों नाकार सानकामु निनि मिस्टेक न नोंबो नाकार सानदि एज ए तिप्रासा जों खमा खालायनानै राजि दङ जों मियाबो साका किन्तु नों मिया तिनि फेसबुक फायै नों गोबांमा जेबाबे चिनि ऊपर एलिगेशन खालायमानि अब एकदम चाया हायसे जों जदि वालाय तंखांखाय बाहायके सुजुग नावै जोंनो तेबो कमजोर खालायनाय आबो से बर'नि चिन्ता भावना दङ किन्तु नोंबो एज ए तिप्रासाङै अमहायके खालायमानि अब बेलायनो चाया हायसे आं साना मुसुङो चिनि जारा त्रिपुरा तंनाय बरकबो जाते अबाहाय जाते मिसयूज खालायातै जों जत 19टा दफा जों थानसा जों यूनिटी मा तंनाय जेकब देबबर्मानि कक बाय जों वालायनानि थांया किन्तु बिनि जे स्टेटमेन्ट रमानि अकंनो तै जों मा साका मा सानाय एवं साना मुसुङो जे नों फायै गाहाम क्रंख्लाय नों अजागा साइमा खामो जे मिस्टेक उंखा अंखाय किन्तु नों मिस्टेक न गसियावै जेबाबे चिनि ऊपर आक्रमण खालायमानि ककनि बिसिंतै आबो खोनाथगिया आबो बेलायनो चाया आं साना मुसुङो प्लिज नरकबो तामहिने वानसुबै नायदि हायसे लुकुरकबो वानसुका हायसे तिनियो गोबांमा बर' अकंनो मा साइ दंगो जे चिनि त्रिपुरानि ऊपर नों जे एटेक खालायमानि बांलादेशी हुमानि आबो साबो पजिटिव बुंनायबा साबो अबनतै पजिटिव माननाय आबो वानसुबै नायदि हायसे तिनि आं साना मुसुङो खाजान ताखुते बहुराव जों जत पाल खालायै जों बनो गाहाम क्रंखैना सावो एज ए तिप्रासाङैबो जे त्रिपुरा रंनो जे बांलादेशी हुमानि अब सालिया अबनो नों फिरवै नादि जों अकंनो सावो बनो कजां खालायै तिनियो बजेबाबे जोंनो एमडीसी देवजित त्रिपुरा धनंजय त्रिपुरा हरेन्द्र रियां अमाहायके सावै
देबरमा बसंनो साका हने जों एकबार बो देबरमा बसंनो साका जों साया कारण जों बसियो देबरमा बचिनी तिप्रा बचिनी रियांग बचिनी जमातिया बचिनी 19टा दफांका जों तिप्रा सा जों जत चिनी हनि मासाव हाइसे तिनि आं साना मुसुङो नोंले देबरमा बाय तिप्रा जमातिया बाय तिप्रा वालाय रनानि रियांग बाय जमातिया न वालाय रनानि तांगे अबनो मिसयूज खालायना नायदों निनि चैनलनि बिसिंथै आबो दे निनि दफानि बागै सामुं तांनाय आबो दे नों दफानि बागै सामुं तां हिनि साबा आबो उमै माया हाइसे आं तिनि क्लियरलि ननो सावो ताकबो रिक्वेस्ट खालाय दंगो ननो ताकबो साइ दंगो निनि कगनो नों फिरगै नादि ताकबो जरा तंखो जों ननो माफ खालायनानि बागै राजि दंगो किन्तु नों अमाहायके फेसबुक लाइव फाइ फाइये बरगनो कुतुबनानि बा बरग बाय बरगनो वालाय रनानि अबनो जों मानि माया अबाहाय ताखलायदि तिप्रासा जों जत यूनिटी मा तंनाय थानसा मा तंनाय हायांकाय बयनि दफा जोंनो तेबो डिवाइड खालायनाय निनि न्यूज चैनल नि बिसिंतै नों तेबो काहाम फुनुकदि आबो दिनरंनि न्यूज चैनल नि सामुं जे तिप्रा रक बांग्लादेशी चाकमा रक बांग्लादेशी रियांग रक बांग्लादेशी होनानि अबो दिनि चैनल सानानि नों दाबो तिप्रा सान बागै सामुं तांनि साइ दं हा अबो हाय उमै माया आइसे आं दाबो क्लियर न साइ दं निनि कक नों फिरगै नादि काहाम करंख्लाय नों सियो जोंनो जों डिवाइडेड रूल ता थंदि निनि न्यूज चैनल काइसा दंगो हनि क काइसा बाय नों जतनो डिवाइड खालायनानि जतनो नों खागै उबे वालाय रनानि तिप्रासा वालाय रनानि आबन बागै दे नों न्यूज चैनल खुलुकबा जों क्लियरलि निनि नों सावो एआई बाय सनामजाक जों तो क्लियरलि जों निनि न्यूज चैनल नुखा जे कुनो एआई बाय सनामजाक से करै हैं ठीक आसे थ्रुक हमानि ब्रुफा नंखा किन्तु तिप्रा हमानि चाकमा हमानि तो जों खोनाखा क्लियरलि अबखाय बरक जों आंदोलन खालाय दंगो हा प्रत्येकटा एरिया गो इलीगल माइग्रेंट नो जों रोगनानि बागै जोंबो आंदोलन खालाय दंगो नोंसे जुदि जोंनो बांग्लादेशनि फाय होन सांखाय अब बायके एक्सेप्ट खायनाय जों वालाय खांखाय साबो अ जागागो साबो प्रायोरिटी माननाय साबोनि प्रफिट उंनाय आबो वान सगैनाय दि जेकब देबरमा आं साना मुसुं निनि न्यूज चैनल ते नों वान सगैनाय दि नोंबो काइसे तिप्रासा नोंबो दफाना हामजागोनखाय दफानि बागै बरक जत किसु खालायमा होनखाय दफानि बागै दफानि साते सामुं तांदि तिप्रा रंनो बांग्लादेशी चाकमा रंनो बांग्लादेशी रियांग रंनो बांग्लादेशी हमाबाय सिनि जों कमजोर उंनाय हाइसे हाइन बागै आं ननो ताकबो साइ दंगो निनि चैनल नि माध्यमे नोंनो वान सगैनाय दि तिप्रा हास्ते गोबांमा चिनि तिप्रा रक दं सेन्टिमेन्ट नांगौ ताबो कुनो कारणे जों एरागे नुखा मानिक साहा साइकेलांखा रियांग रक चट्टग्रामनि फाय बांग्लादेशी हनि जों अबनि एगेन्स्ट जों गोबांमा आन्दोलन खालायका अबाहाय केनो जों थानसावनि आंखाय जों बाय जों जुदि वालाय दंखांखाय जोंनो बांग्लादेशी उमै थांनाय आफ्रुमके जेकब देबरमा की तंनाय देबा आबन बागै आं साना मुसुंगो यूनिटी तंखांखाय स्ट्रेंग उंनाय जों जत पाल खालाय जों यूनिटी मा तंनाय जों 19टा दफा इतिफ्राहानि जतबो जों अजागानि बरक जों पाल खालाय चिनि तिफ्राहानो जों आन्दोलन तामनि खालायबा चिनि मानथाय अधिकारनि बागैसो जों आन्दोलन खालाय दं अजागागोसे जुदि नों जों बाय जोंनो डिवाइड खालाय रखांखाय बाहाय के उमनायबा वान सगैनाय दि हाइन बागै आं साना मुसुंगो जे ताबक जे गोबांमा रिउमार चलि दंमानि जों कुनो जमातियानि बिरुद्धे साया जों कुनो देबबर्मानि बिरुद्धे साया जों अजागो क्लियरलि साजा जे डंगर टीवी चैनल अरनि ओनर जेकब देबबर्मा तै सामली जमातिया जे कक सामानि अबसालिया आबनो फिरगै नादि हिनि जों अकंनो साका आबनि बागै आं साना मुसुं ताबो साइ दंगो जे बस सामानि अबसालिया जे चिनी तिप्रा रंनो जुदि नों बांग्लादेश हिंका बा चाकमा रंनो बा रियांग रंनो हिंका हिंकाय चिनी बे जों डिवाइडेड अंगो डिवाइडेड उंखांखाय अतिप्रा राज्य को तेबो चिनी तिप्रा सारक माइक्रोस्कोप माइनॉरिटी उंगै दंगो तेबो माइक्रोस्कोप माइनॉरिटी उंगै थांनाय जों ऑल अखे जों मा वान सकनाय हाइसे आबनि बागै नरंनो आं बेलायखे तामहिनाय रिक्वेस्ट खालाय दंगो
Norong kok je samani abo phirgoi nadi ongi angke bobishota kabang ma choba cholinai kabang ma aboni toi kabang ma ongnai abon angnaya nini statement nung phirgoi nadi haisi nung tini je babe kok saka abo chaya ang abo sana thangya nung bo wan chogoi naidi nung ba je tipra sangoi nung bo wan chogoi naidi belaka hambai jara nai tongnai rokno tini sarekni jotono hambai roi ani kogoron mo thaka hambai